मिरु सोरखारनि अग्निपथ स्किमखौ लानानै बिहाराव गिख्रंथाव जाथाय। अग्निपथ स्किमखौ बेरेखा खालामनानै रेलगारि सावनायनि अनगायैबो गारि गलाफोरखौ खहा खालामदों खुद्रिखांनाय लाइमोनफोरा बिहाराव। मख'जाथावदि थांनाय मंगलबाराव मिरु रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंहआ अग्निपथ एबा अग्निवीर बिथांखिखौ फोसावदोंमोन। बे स्किमनि बायदियैब्ला आर्मी, नेभि, एयारफोर्सआव 4 बोसोरनि थाखायल' अरायथा नङै फायखिखौ थिसननाय जागोन। बे अरायथा नङै फायखि थिसननायखौ लानानैनो हादरनि गुबुन गुबुन हादरसाफोराव गोख्रों खुद्रिखांनाय फोरमायदों। अग्निपथ स्किमनि हेंथायै बिहारनि छाप्रा, मुंगेर, भागलपुर आरो नवादा बायदि ओनसोलफोराव गोख्रों खुद्रिखांनाय फोरमायदों आरो बे खुद्रिखांनाया गिख्रंथाव महर लादों। बे स्किमखौ लानानै राजस्थान, उत्तर प्रदेश, हारियाना बायदि हादरसाफोरावबो गोख्रों खुद्रिखांनाय फोरमायदों।